Mani bagian ro ba ano maring samo. Ini serang saat ini aku di debor mana pai playa khabai kabowe malah hai moke ini ni sal kana thanai 1432 ni bosik sam thangpie 1433 bosik ta phaimoni ini sal o sal ni jarawa ini media news kawo tini takho sara tripura raijone takho bukhorone jottono na kha kaham kabowe khulumjawe kabaujawe जों lai thanai bosini je tangsa phaimo song nung phaimo tini takho e malai lemo bongsoi malai le pemo jati malai le pemo maya mo ta umo ta bus kaune 2000 sorry 1433 ni sal phainai bus kangwo जों जत्तो दफानि तैवे बा जत्तो जातिनि तैवे न जों त्रिपुरा रायजोआव 184 राजा बंशनि मुंसंनि हावा जों दंवे तांसावे तिनि उमफां तताइन फैबे ब्लुं हाकथु फसल खेसावे जों जग जाति जों तांसानायनि जातिनि हिसाबै जों दङबा जत्तो ताखु खुरावनो थानाय बसर देखेना ता फाइनाय बसराव फ खा काहाम बायके ताखुनो से लाये मुखुनो से लाये बंसनो से लाये सिनि तमुं चामुं न मा थामनो तुइसा फाइलाने माने जरा शिक्षित ब्रुरो बुद्धिजीवी ब्रुरो जतनो तिनि जत देशनो पॉलिटिकल राइट नि देशं थामा आबनो जों खतर खेया माने तिनि सं वाक सं मुखलाय फैमा जों ब्रु बात्र अयनाय न जाति जों 19 दफा जों तंसा बिए तिनि ब्लंतर न तैक्तर न मइन फाइए कं फाइमनि ईश्वर न मइलाय फाइमनि ताखु न मइलाय फाइमनि माम फान मइलाय फाइमनि होग्रा जाग्रा न कं खुलुम फाइलायमनि आबोनि बान्दावनो तिनि जत्तो ताखुराव बुखुरावनो आं तिनि रियां सम्प्रदायनि अंकेहा कासकराय परिषदनि 27 जन उपाधिराव बैचंखु अफिजावे नोंनो बनि दायित्वनो तुये तंफिरा दिहे मन कारण आइनि परिचय सिंके 27 जन उपाधिनि कासकाव आइनि मुंखानो गिरगाजै आइनि परिचय खानो 27 जन उपाधिराव बैचंखु मनि कासकाव आइनि मुंखानो किरपाजेरिया सा मुंखानो मंगलफा मुसु मुंखानो लौसुपसि आमबवे तिनि ताखुब खुरावनो पाइफ्राया चिनि वाइसुमुं चिनि नायमुं चिनि याकुंबाय जों बासानाय मा चिनि याकुंबाय जों हियानाय मा चिनि कयबाय नाहिबे दङनाय मा बुखुनजुबाय खनानाय मा खरांबाय खनालाय दंनाय मा हिनो दिनै आइनि ताखुरावनो सारा त्रिपुरा रायजोनि आइनि जे ताखुब खुरावनो पाइफ्राया खाबाय खुलुमजाबाय न फायदि जों जेबो याव सलायसे बायरेबाय चिनि ब्रुर जालायमो मारा यासिनसे खैनो मारा नायसे मा थांफिफो मारा आहाफो दंफिमोबा बना याव ससे मालाय नाहि मंकत न तुइनो तिनि नि जे केहानि साल प्रथम बैसाग मास फाइमो बसिकता हि तेंके हि ब्रेके बसिकताबो अयनायन प्रश्नफो खेबमायो माइमले बसिकता सिंखनो निने माइ होइते मैथों होइते थाइथों होइते पाप समस्त ताव एकला नि बैसाग मास सिंखे जों हिसाबै हुबा हाबानि फसल कंदा थाइकंदा निने जाकमा खाखलु मैथों जों गाय थांसिना हा ओ गाय थामो फसलता तुइसान मा बान्दाव खेमनि जिनिस न बसिकता हिया जों संख्लाय फैमनि बान्दाव जत्तो ताखुरनो पाइफ्राया जों माइ जावे माया दङ नाय दै नोवे जोंखौलाय दङ नाय आरो हिसे गाबौ जावे तिनि आइनि media bus kangwa samo kangwa
রোনো যত ন খুলুম কাবো খেয়ে যাবে রোনো পাইরি যাহা যত ন খুলুম পাইকা